बानलु सिब्र बेयाव फाननाय नुदों दामा बेसेबां बानलु सिब्रआ केजि औ केजि 300 केजि 300 हेल' गाइस आं सानो नोंथांमोन साफ्रोमबो मोजाङैनो दं बे समाव आंनि बे टेक्निकल फार्मिं चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बरायग्रोनानै लानाय जाबाय आङो दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि मार्केट आं दिन्थिनो सानदों लकेल बाजार बे जाहैबाय आजि हादान सिफायजेननायनिफ्रायनो बे मार्केटआ दङ दा बे मार्केटखौ आं नोंथांमोननो फुरा एक्सप्लर खालामगोन आरो बे मार्केटआवहाय बिसेस करि आङो दिनैहाय किं चिलि अर्थात बानलु सिब्रनि बिसय आङो एसे बेयाव दामखौ आङो सोंगोन दा बेयावहाय बानलु सिब्रआ माबायदि ओंखारो जों बेखौ दिन्थिगोन नोंथांमोना मिथिगौ जोंनि एरियायावहाय 1000 बिगानिख्रुइबो बारा बेयाव बानलु सिब्र मावदों किन्तु जोंनि बे मार्केटआवहाय बेयो एभेलेबेल नंगौना नङा आं बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन स' बे समाव फै लेट्स स्टार्ट एन्ड लेट्स गो बे मार्केटनि लकेशनानो जाबाय गहपुरनि साहा ओनसोलथिं बे बाजारनि नामानो जाहैबाय आमलाइगुरि गेट दा बे हाथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दा बे बाजारा जाहैबाय बेलासि समाव बियो जायो बेलासिनि 1 बाजिनिफ्राय 1थानिफ्राय बियो जागायजेनो बिनिफ्राय मोनाबिलिनि 7थासिम बे बाजारा थायो बे बाजारा ओरैबायदि बाजार बेयावहाय गोबां अरुणाचलनिफ्राय फैनानै बेयाव मार्केट खालामफैयो आरो बेल' नङा जोंनि ओनसोलनि गोबां मानसिफ्रानो बेयावहाय मार्केट खालामफैयो आरो बे मार्केटआवहाय गोबां बेबायदिनो जानाय लोंनाय बेसादनिफ्राय लानानै मैगं थाइगं गोबां मोजां जिनिस अर्थात जोंनिनो गावनिनो प्रडाक्शन बर'फोरनि बेखौ मोननाय जायो दा आं बेखौ नोंथांमोन आं दिन्थिगोन 4 लाइननि साइडआवहाय बेयाव बाजार खालामनाय जायो गयखौ बेसेबां फानदों गयটো 50 फनाव 150 फनायसेयाव बिथाङाबो बर'सो एसे भाषायाव प्रब्लेम आरोखि नै बेयावबो दङ दा फ्राय जोंनि बर'फ्रानो फानो नै मा फानदों मादै बायदिसिना मस्ला मस्लि ना औ खै बोसोरसो जाखो बेयावहाय आङो 22 बोसोर जाबाय 22 बोसोर जाबायनो बेयावहाय हाथाय खालामनाया औ बोराय बुरै फाननाया आरो सिगां माबायदिमोन बे हाथाया सिगांथ' बारा गिदिर नङा फिसासोमोन औ सिगां फिसासोमोन ना औ नै ओरैबो बर' आइजोफोर गोजा सेस फानग्राफ्रानो बर' आइजोफोर गोजा बर'नि हाथाय होननानै बुंजायो आरो नोंथाङा जुदि मोजां जिनिस जानोबा बे हाथायाव फै बेयाव मोजां जाग्रा लोंग्राखौ मोनगोन पियर किन्तु बोरमा दानग्राया बेयाव मोनसेल'थार नै
गुबुन जातिफोरबो फैयो खिन्थु बुहुत खम आरोखि नै ओरैबो बाहागावसो फानो फ्राय मैगं थाइगंखौनो बाहागावसो फाननाय जायो आरो नै बेयावबो नांजोब्बाय नामा नांजोब्बाय जोब्बाय नै नांजोब्बाय औ नैबे जाहैबाय बेदर लाइन बेयावहाय थाब थाब जोबथारो बेदरखौनो मोना बेयावहाय अरुणाचलनि मानसिफ्रानो फुरा लांजोबखायो आरो नै दाउ नैबेयाव एसे दंबावो मा बेदर बेलाय मा बेदर अमा बेदर बर' आइजो बेबो अमा दानग्रा मैखोम बेफारि आरोखि बे बाजारनि नाम्बार 1 सानसेयाव माबैसे दांनो माब्रै सानसेयाव माब्रै माबा दानोनो होमबाबो थोलायाना थोआ ओरैबायदि आरो अरुणाचलनिफ्राय बेयाव फैजोबो गावसिनि बाजारखौ गारनानै बेयावसो बाजार खालामफैयो मोजां जिनिस मोनो मोजां मैगं थाइगं मोननायखाय बेयाव फैथारो नेनाय दाउफ्रा नेनाय बे बाजारा आधा किल'मिटारसो गोलाव लामानि फारनैथिंबो जिरायो 4 लाइननि जिं जिङावनो जायो बे बाजारा गुदुलि बाजार होननानै बुंनांसिगोन आरो बेलासिनि बाजार नै सानफ्रोमबो जायो बे बाजारा खुनु सानसेबो रेस्ट गैया पुरा बर' आइजोफोरनि बानलु सिब्र बाहागाव बेसेबां फानदों 20 थाखा केजि बाबा केजियावबा केजिबा 250 एसे खम एकदम ओरैबो बैथिं दंथारो आरो थांगासिनो नै मोनाब्लाबो फेरेदगासिनो दं खुसेरा ओरैबायदि गरमखाना दिनैहाय सानाव ओंखारनोनो हाया थाबाव बेसेबां खाथियाव बेसेबां खाथियाव बेसेबां 20 थाखाल' लकेल खुसेर ना सालान लकेल नै बिथाङाबो जोंनि बर'आनो मा दखान होयो नोंथाङा गेलामाल ना खै बोसोर जाखो 15 बोसोर जाबायनो नाय जोंनि बर'फ्राबो रोंबाय हलसेलार बेनिफ्राय बे साहा साइडथिं बिथिंबो बेबायदिनो नै फुरा जोंनि बर'फोर गोजा बर' आइजोफोर गोजा बर'नि हाथाय बर'नि होनबाथाय मोजांखादा मैगं थाइगंफ्रा फ्राय गाव मावनायखौनो लाबोयो बे साइडथिंजाय जाहैबाय ना बयलार फानो जों बेयाव नायनि मा ना मोनो खुसिया 100 टाका फवा 4 बिगा केजि लकेल ना सालानि बिथाङाबो बर'आनो जोंनि बर' आरोखि खिन्थु गाव फिनाय नङा बियो बिलोनिफ्राय लाबोनाय बेनिफ्राय नै खांख्राइ बेसेबां बियो 100 टाका केजि बाबारे बिराद दाम माथो 100 टाका केजि खांख्राइया ओरै फै बेनिफ्राय नै ना फानदों ब्रिकेटआ बेसेबां बियो बाबारे ब्रिकेटआ 300 फानगासिनो दा 280 लांनो हागोन 300 फानगासिनो दं 280 लांनो हागोन बेनिफ्राय मासेयाव दा खै केजि बियो मासेयाव दा बियो 2 केजि अबा 1 केजि 800 बिदि दं गावनि फुख्रिनिफ्राय लाबोदों ना गुबुन जायगानिफ्राय बायस'ना लाबोदों लकेलानो ना लकेल माल मोननायनि थाखायनो बेवहाय गोबां मानसिफ्रा बेयाव मार्केट खालामनो फैयो हाथाय खालामनो फैयो आरो बेनिफ्राय ओरै नाय फ्राय बर' गोजा दै खुनु दारि गोलाव गैया बेयावहाय बर'नि खबजा आरोखि बियो बर' एलेका मोनसे बिराद गिदिर मार्केट आं दहायनो बुंखादों नाय
बयलार बेनिफ्राय सालानि नाबो दानो बेयावहाय बेनिफ्राय बिथिंबो नाय नै ओरैबो बयलार सालानि ना बेनिफ्राय नै ओरै खुसिया दंबावो केनेगा itu 400 केजि बेनिफ्राय नै सान्दा लकेल नामा लकेल बेसेबां बियो 240 60 थाखा फवा लकेल सान्दा बेनिफ्राय अबेनिफ्राय लाबोदों फुख्रि आरो लकेल गार ना फुख्रिनिफ्राय लाबोखादों औ बे बाजारावहाय सासे जोंनि बर'आनो सासे फंबाय बिथाङा बेयाव रेस्टुरेन्ट होयो दा बिथांनि रेस्टुरेन्टआव जों एसे हाबनि जुदि नोंथाङाबो जुदि बे बाजाराव फैना मोजां साहा लोंनोब्ला आरो मोजां जानाय लोंनाय नोंथाङा जानानै थांनो जुदि इच्छा जायोब्ला बिथांनि गलायाव हाबनो हागोन नै मा मोनो सोंनि मा नाम ओइ फंबाय मा नाम नोंना बियो गेन्द्रा फास्ट फुडनो गेन्द्रा फास्ट फुड आरोखि बेनिफ्राय मा दं ओरै दिन्थि लेग पिस दङ ललिपप दङ गांखं दङ ओमफ्राय बैथिंजाय माबा आथिंबो दङ सालानना गावनो बानायनाय बेलाय मेथाइफ्रा गावनो बानायो नायनो बिराद बेस्थ' सावबो मोनगोन हाउसफुल बेनिफ्राय नायनो सिङाव एसे हाबनि पुरा हाउसफुल मोनाखै नामा दाबो नेगासिनो दं बेस्राफोर होख'लायनो हाया आरोखि दा ओरैजाय बिथांमोननि किटचेना बिथिंजाय आरोखि दा बेयावहाय बिराद मोजां स्पेसियेल साहा नोंथाङा लोंनो हागोन लकेल गाइखेरनिनो बिराद मोजां फुदुङो आरोखि बेयो साहा लाइनथिं मोनालायबाय मोनाबाबो दिन्थिनोसै आङो नाय पुरा लकेल नारेंखौ बेयाव बाहाग बेसेबां फानदों बेखौ 20 थाखा सयथा आरोखि एसे दाम खम ना दा बे सिजनाव दाम खम जायो आरो एभेलेबेल प्रडाक्सन जानायखाय बेनिफ्राय न'नि ना सोरनिबा बायनानै लाबोनाय लकेल ना लकेल आरो जोंनि बर' आबादारिनो नाय जोगोनार बेनिफ्राय बे जोगोनारखौ मानो दानखावनानै फानखो दानखौबासो बायो गथा बाया गथाबाथाय माबा मानसि एसेनि थाखाय जाया माने देद्रायखौ बाया आरोखि बेयावहाय बोथिसेनि थाखाय लायो आरो नाय पुरा गासिबो बे लकेल आरोखि दा बे बाजारा बेनो दा नोंथांमोनाबो जुदि बे बाजारावहाय मालाबा बाजार खालामनो फैनो इच्छा जायोब्ला नोंथांमोना फैनो हागोन आं लकेसनखौहाय आङो होखाबाय आं डिसक्रिपसनावबो होगोन बिनि लकेसनखौहाय दा बिराद मोजां मोनसे बाजार बियो गहपुरावहाय बुंनो थाङोब्ला बयनिख्रुइ गोजामसिन बेयो जोंनि बर' एलेकानि बियो मोनसे बाजार दा बेयाव फ्राय जोङो निजे मावनायखौनो निजे गावनि आबादनिफ्रायनो बेयावहाय फ्रायानो फानफैयो दा बे समावहाय गाइस आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ